खाग्राबारि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसानि आफादनि जिथु थांखि बे थांखि बायदियैनो जिहेतु मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनफ्रोमबो दख'र आफादनि सिङाव बे हारिमुवारि फोरोंथाइ मावबादा लानायनि मोनसे बिथोन हरदों। थिग बे लेखायैनो खाग्राबारि दख'राया दिनै बिथांमोना 15 साननि बे फोरोंथाइ होनायनि मोनसे थांखिजों दिनै बेखेवबाय। बे हाबाफारियाव मोनफैनानै खोब गोजोननाय मोनदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि आरो नोजोर बे थांखि आरो नोजोरखौ गोजोरथि दोननायनि जि थांखिजों दख'रा आफादा जि दिनै बेखेवजेनबाय बिनि थाखाय खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ जिल्ला आफादनिफ्राय जों साबायखर बावदों। थिग बेबायदिनो जिल्लानि सिङाव गासै 22टा दख'रा आफाद दङ आरो मोनफ्रोमबो दख'रा आफादा बिदिनो मोनफा मोनफायै बेखेवनाय हाबाफारिखौ लालांबाय आरो फोरोंथाइ होनायनि जि बे हाबाफारिखौ लागासिनो दङ। आरो जोङो मिजिंथिदों बेबायदि जिखिनि फोरोंथाइ मावबादा बेनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरा माने हारिमु बिथिङाव एसे आखर-खित जागोन आरो बिनि गेजेरजोंनो जोंनि हारिमुखौ गोथाङै लाखिनायनि मोनसे लामाया जोंहा हदाय गेवनानै थागोन जों बेखौ मिजिंथिदों। आरो लोगोसेनो जिहेतु जोंनि लाइमोनफ्रा दायो खोब माने नुनो मोनो माने किसुमान लोंनाय जानाय ड्राग्सफोरजों बिराद लिप्त जानानै थाजोबनाय। दा अन्तत बेबायदि जुदि गावबा गाव माने लाइफआव सोरबा हारिमु बिथिङाव सोरबा खेला दुला बिथिङाव बेबायदि जुदि एंगेज जानानै थायोब्ला एटलिस्ट माने बेबायदि गाज्रि मुवाफोरनिफ्राय सोबनाय जानाय लोंनाय ड्राग्सफोरखौ बेब'हार खालामनायनिफ्राय एटलिस्ट एसेब्लाबो माने जानगाराव थानायनि मोनसे माने लामायाबो गेवगोन जों बेखौ मिजिंथिदों। आरो बेखौनो लानानै दिनै खाग्राबारि दख'राखौ फिन खनसे माने बे मावबादाखौ लानायनि थाखाय साबायखर बावदों। दुलाराय बर' फरायसाफ्रा जि हारिमुवारि मावबादा बेखौ दिनैनिफ्राय जि बेखेवजेननाय हाबाफारिखौ लानानै जों सान 15नि थाखाय जि हारिमु मावबादा बेखौ लानो सानदों। आरो बिदिनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बिथोन बायदियै मोनफ्रोमबो जिल्ला आरो दख'र आफादफोरखौ खावलायनाय लेखायनो हारिमु बिथिंखौ नोजोर होनानै जों फैबाय थानाय जि लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ जों हारिमु बिथिङाव खोब लोब्बा थाहोनो थाखाय दिनै जों खाग्राबारि दख'रा आफाद हिसाबै जोंनि जि दख'रानि सिङाव थानाय दाफ्रोमबो गामिनि जि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ लिंहरनानै जोङो दिनैनि जि मावबादायाव बाहागो लाहोनानै जों 15 साननि थाखाय जि मावबादा बिखौ जों बिथांमोननो जि फोरोंथाइ होनानै फैबाय थानाय समाव जाहाथे बिथांमोना जोंनि बर' हारिनि हारिमुखौ मोनसे गोग्गो थासारि आरो जौगाहोयो बेनि थाखाय जों आसा खालामदों। आरो जों फैबाय थानाय समाव जों जिखिनि हारिमु बिथिंखौ जों बर' हारि हिसाबै जों दिन्थिफुंनो थाखाय जों माखासे हाबाफारि लादों। आरो बेबायदिनो दिनैनि जि मावबादायाव बाहागो लाफैनाय साफ्रोमबो जि लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना जाहाथे जोंनि हारिमुखौ जौगाहोलाङो बेनि थाखाय जों आसा खालामनानै सानदों। आरो जोबथारनायाव जोंनि दख'र आफाद हिसाबै जों 15 साननि थाखाय जि मावबादा बेखौ खुंफुंगोन। जों फोरोंगिरि हिसाबै जों बिद्युत बर' बिथांखौ लाना फैदों। बिथाङा जों सिगाङावबो फैदोंमोन आरो बिथाङानो जि फैबाय थानाय जि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बिथाङानो जि फोरोंथाइ होनानै एसे रोंखा राखा खालामगोन बेखौ जोंनिफ्राय